थगायनाया बबेनिफ्राय फैखो आरो बे थगायनाया मा? सैताना जाहैबाय थगायनाय आरो पापनि बिफा। जेब्ला नोंथांनि जिबनाव सिन्ता दुखु निदाना सफैबाय अब्ला नों बेनिफ्राय बारग'नायनि थाखाय नों मा खालामनांगोन? जोंनि जिबनाव जों मोनसे दावहा नांनांगोन। जों माजों दावहा नांगोन दिनैहाय? सैतानजों नङा। सैतानजों दावहा नांनोब्ला नों गावजोंनो नों दावहा नांगोन। बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरा बाख्नाय जाथों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै प्रभु जिसु ख्रीष्टनि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ जासिग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव साफ्रोमबो मोजाङैनो दं होननानै। इसोरनि अननायाव आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। दिनै आं मोनसे बिसय लानानै नोंथांमोनजों इसोरनि गाहाम बाथ्राखौ सोलोंलायनो होननानै नुजाथिदों जाहैबाय। जों दिनैनि बिसयखौ लादों जाहैबाय थगायनाय। जों दिनै मानसि जानायखाय जों संसाराव जों थगायनायानो जोबनो थाङा, नङा होमबा? बेनिखायनो बे थगायनाया बबेनिफ्राय फैखो आरो बे थगायनाया मा? नैबेनि बिसयै जों एसे सोलोंनानै लानि। जों जेब्ला बाइबेलावहाय जननि 8 बालाबनि 44 सिरि जों बेयाव नायो, जों बेयाव बेबायदि मोननो हायो। नोंसोरो सैताननि बिसाफोर आरो नोंसोरो नोंसोरनि बिफानि गोसो बायदि मावनो नागिरो। सैताना जाजेननायनिफ्रायनो मानसि सिथारग्रा, जेब्लायबो बियो नंगौआव थाया, मानोना बेनियाव नंगौआ गैया। बियो नंखाय बुङो, नंखाय बुंनाया बिनि खुगायावनो खासै, मानोना बियो नंखाय रायग्रा आरो नंखायनि बिफा होनना बुङो। अब्ला जोंनि नंखाय बुंनाय जे बेयो बबेनिफ्राय फैयो? सैताननिफ्राय फैदों दा। नंखायनि बिफा, बियो थगायनायनि बिफा होननानै बुङो। बेनिखायनो जों दिनै मानसिया दिनै इसोरखौ मोनबायब्ला जों बांसिन ख्रिस्टियानफोरा बेबायदि सानो, आङो मोजांजों थांनोसै, आं सैथो लामाजों थांनोसै, आं थगायनाय नंला, आं नंखाय बुंनाय नंला, आं जेब्लाबो इसोरनि हुकुम बायदि बिनि रदाय बायदि आं खारनोसै होननानै सानो। नाथाय जोंनि गोसोखौ मा खालामो? सैताना फुस्लायनानै जोंखौ मा खालामबाय? पापाव खोख्लैनो थाखाय बेयो मा खालामबाय? जोंखौ थगायनायखौ जोंनि खुगायाव लानानै फैयो। बेनिखायनो बाइबेल सिरियाव जोंखौ बुंनाय बायदि नोंसोरो सैताननि बिसाफोर होनना बुङो। जों मानसिखौ दिनै पापाव गोग्लैनायखाय जोङो सैताननि आखल, सैताननि आखु थानायखाय जोंखौ सैताननि बिसाफोर होनना बुङो। जोङो इसोरनि बायदि मावनो गोसो जायो होनना बुंदों। मानसिया दिनै इसोरखौ मोननायखाय जोङो ख्रिस्टियानफ्रा बिसेसकै इसोरनि बायदि आङो मावसिगोन होननानै गोसो जायो। नाथाय जोङो मा खालामनो हाया? जोङो मावनो हाया। मानो हाया होननानै बुङोब्ला जों जागायजेननायनिफ्रायनो सैताना जोंखौहाय खायदा लायो होनना बुङो। सैताना जाजेननायनिफ्रायनो मानसि सिथारग्रा, बे थगायसुला। सैताना मानसिजों जेब्लायबो सिथाबनानै थानो खायदा खालामो होनना, आरो जायनोखि इसोरनि बिसासि, इसोरजों फोथायनानै नांथाबनानै थाग्रा, बेफोरबायदि मानसिनाव सैताना दिनै बांसिनै हाबनो सेस्था खालामो। बेनिखायनो सैताना मा होनो? बियो नंगौआव थाया, मानोना बेनियाव नंगौआ गैया। सैताननियाव नंगौआ गैया होनना बुंदों, आरो बियो नंगौजों माब्लाबाबो खारा। सैताना नंगौखौहाय बियो गादबनानै नंखायजोंहाय संसारखौहाय परिपुर्ण खालामनो, गाग्लोबनो, सासन खालामनो बियो लुबैयो। बियो नंखाय बुङो, नंखाय बुंनाया बिनि खुगायावनो खासै होनना बुङो। नंखाय बुंनाया सैताननि खुगायाव थायो। बेनिखायनो जों जेब्ला जोंनि खुगाजों नंखाय बुंगोन अब्ला जोंनियाव सोर हाबनानै थागोन होननानै जों मिथिनो हायो? सैताना नोंनि गोसोआव हाबनानै नोंखौ नंखाय बुंनो फोरोंदों होननानै जों साननानै ला। मानोना बियो नंखाय रायग्रा आरो नंखायनि बिफा होनना बुङो। सैतानासो नंखाय बुंग्रानि, नंखाय रायग्रानि बिफा। नाथाय प्रभु इसोरा, प्रभु जिसु ख्रीष्टआ जोंनो नंगौनि, सैथोनि आरो गोथांनि, गोथार जिउनि, गोथां जिउनि बियो बिफा। अब्ला जों दिनैहाय इसोरजों आरो सैतानजों जि फारागथि, नैबेयाव जों मोनसेखौ नुनो मोनो। सैताना जाहैबाय थगायनाय आरो पापनि बिफा। इसोरा जाहैबाय गोथां, गोथार, सैथो आरो जिउनि बिगोमा, बासायगिरि इसोर, नंगौजों थाबायग्रा जोंनि बिफा। बे थगायनाया बबेनिफ्राय जागायजेनखो होनोब्ला जों जेब्ला बाइबेलावहाय नायोना, इसोरा जेब्ला आदम आरो हावाखौहाय सोरजिनानै एदेन बागानाव दोनदोंमोन, बे समावहाय सैताना बिसोरखौ थगायनो खायदा खालामदोंमोन। आरो बे थगायनायनि गेजेरजों बियो मोनथाम बाथ्राखौ सैताना दिनै आदम आरो हावानि गेजेराव बियो लाबोदों। बे थगायनायखौ लाबोदों। गिबि थगायनायानो जाहैबाय, नोंसोर थैनाय नङा, बे फिथाइखौ जायोब्ला नोंसोर थैनाय नङा। नाथाय बे फिथाइखौ जानाय लोगो लोगो बिसोर आत्मिक जिबनावबो बिसोर थैनायखौ मोनबाय। आरो मानसि हिसाबैबो, देहा हिसाबै बिसोरो थैनायखौ मोननो हाबाय। आरो नैथियाव बिसोरो थगायनायखौ मोननो हादोंमोन, नोंसोरो मेगन गेवगोन, नोंसोरनि आत्मिक जिबना नुनोखौ मोनगोन। नैबे सैताना बिसोरखौ थगायबाय। आरो थामथियाव बिसोरो मा होननानै थगायजादोंमोन? इसोर बादि साननो हाग्रा जागोन होनना बुंदों। इसोर बादि माने मा? इसोरजों समान जागोन होननानै बिसोरखौहाय थगायदोंमोन। अब्ला सैताना दिनैहाय जोंखौबो बेबायदिनो खालामनानै
सेस्था खालामो दिनै आदम हावाखौ जेरैहाय थगायदोंमोन ना नोंसोरो थैनाय नङा मेगन गेवगोन इसोर बायदि समान जागोन होननानै इसोर बायदि जागोन होननानै बिसोरखौ थगायनानै बेखौ जाहोदों अब्ला जोंनि जिबनावबो दिनै जों साननानै नायदो बे थगायनाया मानिफ्राय फैयो बेनिखायनो जोंनि जिबनाव जों मोनसे दावहा नांनांगोन जों माजों दावहा नांगोन दिनैहाय सैतानजों नङा जों जिबनखौनो जों गावजोंनो जों दावहा नांनो नांगोन अब्लानो सैताना जोंनिफ्राय गासैबो जेननानै बे खारलांखागोन जेब्ला जों सैतानखौ फेजेननो थांगोन अब्ला जोङो सैतानजों नङा जों गावखौनो गावसो जोङो दावहा नांनो गोनां बेयो जाहैबाय मा गावनिफ्राय गावखौ देरहानो जों सेस्था खालामगोनांगोन जोङो गाबनायजों बेबायदि गनायखौ मोननाय नङा जोंनि जिबनाव जों माब्रैहाय इसोरजों थानानै बे सैतानखौ जों फेजेननो हागोन आंनि आत्मिक जिबनाव थानानै आं सैतानखौ फेजेननो हागोन जों बेखौसो खायदा लानांगौ जोङो डाइरेक्टलि जोङो सैतानजों थांनानै जों दावहा नांहैनो हाया आरो बेखौ जों फेजेननोबो हानाय नङा मानोना जों पापि जोङो मानसि सैताना दिनै गोहो दङ इसोरजों समानफ्राम होननानै बुंदों नाथाय बे जिबन गोथां जिउखौल' बियो होनो हाया संसारनि गासैखौबो नोंनो होनो हायो बे धोन दौलत बेनिखायनो जों बेखौ फेजेननो जोंनि थाखाय गोरलै नङा मानोना जों पापि बेनिखायनो जों दिनैहाय जोंनि जिबनाव जों सैतानखौ फेजेननो थाङोब्ला जोंनि गोसोनि साननायफोरखौ जों कन्ट्रल खालामनो जों हानाय जागोन जेब्ला जोंनि मेगननि सिगाङाव पाप खामानिया फैयो जों बेनिफ्राय गोजानाव जों थानो हाग्रोनांगोन आरो जेब्ला जोंनि जिबनाव लब फैयो बबेबा मोनसे बुस्थुखौ नुनानै आंनिसो जानांगौमोन आंसो नांगौमोन बेबायदि लबनिफ्राय नोंनि गोसोखौ नों हमथानो हानांगोन बेनिफ्राय जोंनि जिबनाव जेब्ला डिप्रेसना फैयो जों बेनिफ्राय बिजय खालामनो जों गावखौनो गाव बे डिप्रेसननिफ्राय जों बारग'नो जों हानांगोन अब्ला नोंथांनि जिबनाव बे सैताना गावनो गाव गोजान जागोन आरो जेब्ला नोंथांनि जिबनाव सिन्ता दुखु निदाना सफैबाय अब्ला नों बेनिफ्राय बारग'नायनि थाखाय नों मा खालामनांगोन नों इसोरनाव नांथाबनानै जेब्ला थागोन बेनिफ्राय नों बारग'नो हाब्लानो सैताना नोंनिफ्राय अलरेडि अट'मेटिक बियो गावनो गाव गोजान जागोन होनना बुंदों आरो जेब्ला नोंथांनि गोसोआव नोंथांनि माइन्डआव नेगेटिभ थट्स गाज्रि साननाया जेब्ला फैगोन बेनिफ्राय नों बारग'नायनि नों सेस्था खालामनांगोन आं गाज्रि सानदों होननानै गाज्रि खामानि मावगोन नों बेखौ माब्लाबाबो लानाय नङा आं गाज्रि सानदों मानि थाखाय साननाय फैदों आंनियाव सैताना हाबनानै दं बेनिफ्राय उदां जानो बेनिफ्राय बारग'नायनि राहाखौ नों जेब्ला नागिरगोन सैताना अट'मेटिक नोंनिफ्राय गोजान जागोन बेनिखायनो जों दिनैहाय सैतानजों दावहा नांनोब्ला नों गावजोंनो नों दावहा नांगोन गिबियावनो जों दावहा नांनांगोन गोसोनि साननायखौ जों हमथानो हानांगोन जों पाप खामानि जोंनि मेगनाव फैयोब्ला जोंनिफ्राय जों गोजानाव थानो हानांगोन आरो जेब्ला जोंनियाव गोसोआव लभिया साननाया फैगोन बेनिफ्राय नों गोजानाव थानो हानांगोन आरो जेब्ला नोंनियाव डिप्रेसना फैगोन अब्ला बेनिफ्राय नों बिजय जानो बारग'नायनि राहाखौ नों नागिरनानै लाग्रोनांगोन जेब्ला नोंनि जिबनाव सिन्ता दुखु जारलाया फैगोन अब्ला बेनिफ्राय नों बारग'नो नों सेस्था खालामग्रो आरो जेब्ला नोंथांनि जिबनावहाय गोसोआव नेगेटिभ थट्स गाज्रि उल्था साननाया फैगोन बेनिफ्राय नों बारग'नो नों सेस्था खालामग्रो इसोरजों नों नांथाबनानै थाग्रो अब्लानो सैताना गावनो गाव अट'मेटिक गोजान जागोन मानोना दहायनो बाइबेलाव जों सिरियाव जों मोनखादों सैताना थगायनायनि आरो बियो पापनि बियो बिफासो होननानै जोंनियाव जेब्ला थगायनाया गैया लबा गैया जागोन जोंनि गाज्रि साननायफोरनिफ्राय जों गोजान जागोन अट'मेटिक बे सैताना जोंनियाव जायगा लानो हानाय नङा अब्लानो सैताना गावनो गाव जेनगोन इसोरा बे गुसुं रावनि सायाव थानानै जों साफ्रोमखौबो आसिरबाद खालामथोंसै आमेन गोजोन्थों